हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोननैसो गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे आपडेट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव बेखौनो फोरमायनो लानानै फैदों। बे बोसोरनिनो गोदानै दिहुनजानाय, बावैसो रिलिज खालामजानाय, लोगोसेनो आरो फैगासिनो थानाय मिउजिक भिडिअफोरनि बागै, लोगोसेनो बे बोसोरनिनो बाथौ फुजा मेलायाव बाक्सा डिस्ट्रिक्ट बाथौफुरियाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सोरखौ लाबोनाय जागोन बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। लोगोफोर, बैफोर आपडेटनिनो गिबि आपडेटआव मोनथिनानै लागोन। मुंदांखा फावखुंगुर रबि नार्जारि आरो फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांमोननि जयै फाव खालामनाय धोनस्रि दैमा मुंनि आबुं बर' मिउजिक भिडिअआ बावैसो रबि नार्जारि अफिसियेल मुंनि इउटुब चेनेलाव हगारनाय जाबाय। जायफोर नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि मिउजिक भिडिअखौ नायाखै, नोंथांमोना रबि नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो फावखुंगुर शिddharth बर' बिथांमोननि जयै फाव खालामनाय मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ फैगासिनो दं आरोना। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना साननैसोनि उनावनो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो नुनो मोननाय जागोन। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोन बयबो बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन होननानै। नेक्स्ट आपडेटआव सावरायगोन लोगोफोर, जौगाफुनाय मेथाइ रोजाबगिरि आल्बार्ट काबो बिथाङा बाक्सा जिल्लानिनो बाथौफुरि बाथौ फुजा मेलाजों लोगोसे 22 जानुवारि रिपाब्लिक डे बेवहाय मेथाइ रोजाबनानै बयनिबो गोसोखौ रंजाखां होनो थाखाय फैगासिनो दं आरोना। बै सानखालि नोंथांमोन बयनिबो लैहोर लैहोर नुजाथिनायखौ मिजिंथिनाय थाहरबाय। हेलो नमस्कार, मैं अल्बर्ट काबो और मैं आ रहा हूँ असम में 26 जनवरी 2024 पर 50th गोल्डन जुबली सेलिब्रेशन पर बथौपुरी कातलिया गांव असम डिस्ट्रिक्ट बक्सा असम में। एंड स्पेशल थैंक्स टू प्रेसिडेंट BodoFlim and Secretary Region Baro. So see you there and happy 75th Republic Day. Jai Hind. अब मैं हूँ, तू आसमां है, पास है तू, पर कहाँ है? जिद मेरी तू नहीं, मेरी आदत है तू। I love you. Albert, you have a star voice. Albert, तेरी आवाज में मोहब्बत है मेरे दोस्त।